माइफां खुफां गोबां मानानि नगनि संसारनि गाहाम तुबनानि दिलायो अबनरगै दिनोरो कालचारेल फांसन रोजाबमुं मुसुमुं ओंलायनाय कप्तां सालायनाय गोबां मा कक सानाय अबनो एकमात्र जों साइमानो अब एबा पलिटिक्स एबा पलिटिकल स्टेज अब राजनीति ऊर्ध्वनि मंच ओ मंच जत अंशनि बरफ फायो आओ जों जत किछु दियायै संसारनि नगनि दफानि गामिनि दिवायमानि परे जों दिनोरो अनेक अनुष्ठान खालायो बिनि परे रोजाबमुं मुसुमुं अबतन आंगनो कायसा जातिनि रोजाबमुं करि हिंकाय कक करि हिंकाय भाषा करि हिंकाय बिनि संस्कृति करि हिंकाय अदफानि बिनि परिचय हासागाओ लुनानै खूब कष्ट अंगो तिरक तिरक तिनि बरक बाहायनो कान बरक जुम बरक तैयै कक बरक सालायै कक बरक बाय मुसामुं कक बरक बाय रोजाबमुं मुसामुं विभिन्न जों अनुष्ठान खालामदोंमायो आं दिनैनि म अनुष्ठान गोजान आम तायो शान्तिनि बयार शिबसावै तनै म अनुष्ठान पाइथुम म अनुष्ठाननि परे आं कायसा सिगारावनो कक कसाना मुचुंगो आं चाइ सिगां दिनै सिगाला अ आम ताइनि दफानि सामुं थांनाय खरकसा इन्जिनियार आंनि आंकेल लेमन जदा कक सामानि आओ ताबुक चिनि सोसाइटिओ गोबां मा चिनि सिख्लारक लामा करवै गोबां मा फेक जानाय मानिरक जों इउज खालायै लेखा पढ़ा अबरंग जों तुरक पगै दंगो सोसाइटि अबनिनि रेसपन्सिबिलिटी जतन जों दायित्व नावै अबनो जों तुरक मा कमेडिनाय गाहाम दिगे जों मा आगुलायनाय बुसाबुतिनो लेखा पढ़ाओ जाहाते बुसकांगो तब कुसु कतलनाय तिके जों अबनो जों मा थाइतलायनाय आं दिनोरो राजनीति कोनो कक सागला हाइपनो just newly elected as a ADC chairman ओमाबाय आं मकागो मा सानाय जत ताखु बुखु खाजानि खाकाहाम सिकला चालाय अकारा चाकारा कर्मचारी आं मा सानाय म आमतानि बरक और कोनो निर्दिष्ट कोनो राजनीति दल या निर्दिष्ट कोनो पलिटिकल तामने कोनो फिलोसफी बा आइडियोलॉजी अपनी बेपारिया जों चिनि दफानि थिनागै यगानि बागै म आमतानि बरक सिकलारक चिनि बुमा मथासं चिनि कर्मचारी रक पुइतो थाङै नरक ताकालाय त्रिपुरा हास्टावो हिस्ट्रिकल कायसा भिक्टरि जेरमानि अब जों दायित्व जास जों आचुकद्रब आं खाखायो चिनि टीम एडिसिनि एक्जिक्यूटिव कमिटी जों ताइटकनाय नरंग जों जे बुसकांगो चौमारिनि सिगां कग्रमनि बनो जों कायसाकाय सीमित क्षमतानि बिसिंतै सीमित रांनि बिसिंतै आमचाइनि हास्टेनि एडिसि आमचाइनि जत जों अराय पराय अंतंगाय दुख कष्ट मान तंगाय बेकार समस्या समाधान अंतं लामानि सामो अंतं अबर सोंखायनाय ताचिनि अकारा नखा साकावो आथुकनि जों तंगाहाय जे बरक जे थुइ जे बरक जों नासिगै आगौ तंगायमानि बिनि इमांनो जों मुक्तां खालायनाय बिनि इमां मुक्तां इंगेसाक जरा जत चिनि त्रिपुरा दफानि खाकसं ताखक बुखक छात्र युवक कर्मचारी सिकला बदल नरक थानचाखाय जों चिनि बुसकांगो आगुबादि हनै आं जबानि कबमुं नारगै जतनो काहाम करिम तंबादि जतनो एलाकाओ शान्तिनि बयात नारक तंबादि अकमनो कचारै तेवासा हायनो हाय नरक पाइफ्लाया जबानि चिबाय याफोरै हामदोंमुं याफोरै दिनैनि म कालचारेल फांसन गोजानखाय नरक पाइलायदि हनै आंनि कगनो आं कचारै अरनो मोथाक्का जतनो हामबाय जतनो खुलुमका हामबाय
borong menang chairman no jono nangkuk manikok sini saniwo insari kelang mani bagai kai sini puilap derni panda orang nak kolap zakka hambai sini